हेल' लोगोफोर, नेचार पाब्लिकेसन इउटुब चेनेलाव साफ्रोमखौबो बरायना लाबाय। दा बे समाव नोंथांमोननि सिगाङाव फैगौ 30 सेप्तेम्बरसिमनि गेजेरावहाय सोलिबाय थानाय एप्लाइ खालामनो हानाय साख्रिफोरनि गोबांथार रादाब होनो नागिरदों। गोबांथार डिपार्टमेन्टआवनो दङ आरो बेयो फैगौ 30 सेप्तेम्बरनि गेजेरावहायनो लास्ट डेटआ दंजोबो। दा बेफोरखौ नोंथांमोना मा फारि फारि नायना लाबानो जाबाय, मोनफा मोनफा खिथालांगोन। दा बेवहाय फार्स्टआव नोंथांमोननो दिन्थिगोन जे आसाम पाब्लिक सार्भिस कमिसननिफ्राय साख्रि ओंखारदों। दा बे बेलायावहाय नोंथांमोनहा नुगोन गासै माबेयाव दङ बेखौ नोंथांमोना नायना लांबानो जाबाय। फारियै दङ, आं गुबुननि केटेगरिखौ खिथानाय नंला, नोंथांमोना नुगोन एसटि प्लेननि थाखायल' आं बेखौ खिथाना होनोसै। दा बे हिसाबै एसटि प्लेनाव आसाम सिभिल सार्भिस जुनियर ग्रेड बाहाय दङ गासै एसटि प्लेनाव 14टा पस्ट। बेनिफ्राय दङ आसाम पुलिस सार्भिस जुनियर ग्रेड, बेबो आरोबाव 2 नाम्बारनियावबो दंमोन, बेहायबो नोंथांमोना नुगोन एसटि प्लेनाव 5। बेनिफ्राय लेबार इन्सपेक्टर दङ 1, बेनिफ्राय दङ इन्सपेक्टर अफ टेक्स बाहाय 6 दङ, बेनिफ्राय दङ इन्सपेक्टर अफ एक्साइसआव 2, ब्लक डेभेलपमेन्ट अफिसाराव 4, बेनिफ्राय फारियै साब रेजिस्ट्राराव दङ 5, बेनिफ्राय एसिस्टेन्ट मेनेजार अफ इन्डास्ट्रिज बाहाय दङ 1, गासै टटेल 38टा दं। दा बेखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। बाहाय दङ गासै केन्डिडेटनि इलिजिबिलिटि क्राइटेरियाफोर। दा बे बेलायावहाय नुगोन फ्राय गावबागावनिखौ नायना लाबानो नुनो मोननाय जागोन नोंथांमोना अल केन्डिडेट्स बाहाय दङ। नोंथांमोना नुगोन फारियै। दा इलिजिबिलिटि क्राइटेरियायाव दङ फारियै नेसनेलिटिया इन्डियान जानांगोन, बेखौथ' गोरलैखा बयबो मिथिगौ। एसआर 21निफ्राय 38सिम एसटि हिसाबै रिलेक्सेसन दं। बेनिफ्राय जायखिजाया डिग्री पास जाबानो जागोन, नों हथात ग्रेजुवेटबानो जागोन, जायखिजाया ग्रेजुवेटआनो एप्लाइ खालामनो हानाय जागोन बेवहाय। बेनिफ्राय गोसोआव लानांगौआ दङ नैबेहाय साबजेक्ट वाइज बे सिलेबासखौ स्क्रिनशट खालामना लाबानो जाबाय जायफ्रा एप्लाइ खालामगोन। बेनिफ्राय फारियै नैबेहाय दङ पे स्केला पेमेन्ट स्केलाबो स्क्रिनशट खालामना लादो। गोबांथारनिखौ आं गासैखौबो खिथाजोबला, नायनानै नुखायो। बेनिफ्राय एग्जामिनेसन सेन्टारफोर दङ। एग्जामिनेसन सेन्टारा बाहाय ओरै लवार आसामनिफ्राय लानानै गासैबो दंजोबो, बङाइगाव क'क्राझारबो दङ। गासैखौबो सेलेक्ट नैबे 2 नाम्बारनिखौ नोंथांमोना स्क्रिनशट खालामनानै नायनो हागोन, नङाबा बे इम्परटेन्ट एडभार्टाइजमेन्ट डिटेल्सखौबो नोंथांमोननो होनाय जाखादों। बेनिफ्राय दङ लास्ट डेटखौ नायनो गोनाङा जाहैबाय, लास्ट डेटआ फैगौ 10 अक्ट'बरसिमहालागै सोलिगोन। अक्ट'बरनि 10 आरो हर गेजेरसिम बियो सोलिनानै थागोन। दा जायफ्रा एप्लाइ खालामनो गोसो खालामबानो जाबाय, अनलाइन जागोन। नाथाय बेनो एग्जामा 2 फेस जागोन, प्रिलिमिनारि जाग्रोगोन, बेनिफ्राय मेन एग्जाम मोनसे जाहैगोन। दानिया नेक्स्टआव मा जानो हागौ होनना फैदो नायना लानि। नेक्स्टनि एडभार्टाइजमेन्टआ जाहैबाय नोंथांमोना नुनो मोननाय जागोन स्टेटनिफ्राय पुलिस बर्ड रिक्रुटमेन्ट बर्डनिफ्राय बेखौ होनाय जादों। दा बेयावहाय फारि दङ जुनियर एसिस्टेन्ट एसटिआव, बेनिफ्राय ड्राइभार, बे 2 दं। अदेबानि सिगाङावबो बेखौ फोसावखांखानाय जाबाय। जुनियर एसिस्टेन्टनि थाखाय एसटि प्लेनावहाय सासे दङ, जइन्ट कमिसनार अफ एक्साइसआव सासे, बेनिफ्राय ड्राइभार 3 दङ। दा बे 4 पस्ट दङ। बेयाव एज रिलेक्सेसन 18निफ्राय 40 इयार्स बे गासिबो दंजोबखायो। एडुकेसनेल क्वालिफिकेसनआ जायखिजाया ग्रेजुवेटबानो जायो, कम्पिउटार डिप्ल'मा लानाय जानांगोन जुनियर एसिस्टेन्टनि। ड्राइभारा HSLC पास, बेनिफ्राय LMB गोनां ड्राइभिं लाइसेन्स थाबानो जाबाय। बेनिफ्राय दङ फारियै। बेनिफ्राय बेयो अनलाइन सोलिगोन आरो नोंथांमोना नुनो मोननाय जागोन बे थांनाय 12 सेप्तेम्बरनिफ्राय फैगौ 30 सेप्तेम्बरसिमहालागै बे सोलिना थागोन। जायफ्रा एप्लाइ खालामबानो जाबाय, डिसक्रिपसनावबो लिंक होनाय जागोन। बेनिफ्राय नेक्स्टआव मा दङ फैनो नायदोलाय। नेक्स्टआव एडभार्टाइजमेन्ट हिसाबै नोंथांमोना नुनो मोननाय जागोन, बे जाहैबाय डाइरेक्टर अफ हेल्थ सार्भिसनि। डाइरेक्टर अफ हेल्थ सार्भिसआव बाहाय नोंथांमोना नुगोन गासै, बेखौबो आं सिगाङावनो फोसावखादों मोनसेयै। दा बे बेलायावहाय बाहायबो गोबांथार दङ, नायना लाबानो जाबाय। हेल्थ इडुकेटर, एकाउन्ट फाइनान्स, बाहाय गासै मोनफ्रोमबो बिथिङावहाय टटेलै बेसेबां भेकेन्सि दङ बेयाव दङ। स्टेटिस्टिकेल एसिस्टेन्ट, एकाउन्ट एसिस्टेन्ट काम केसियार, जुनियर एसिस्टेन्ट, स्टेटिस्टिकेल क्लार्क, स्ट'र किपार, बेफोर दंजोबो। बाहाय एजआ बेनाबो 18निफ्राय 40, 5 इयार्स रिलेक्सेसन। बेनिफ्राय दङ एप्लिकेसन फिस गैया, सिगांनियाबो गैखायामोन, दहायनियाबो। नाथाय APSCनिया दङमोन, बेखौ नोंथांमोना गावबागावबो नायना लानो हानाय जागोन। आरो बेयो अनलाइन जागोन, बेबो
नैबे वेबसाइट होनाय दङ www.dhs.assam.gov.in बाहाय थांनानै खालामबानो जाबाय बेखौबो एप्लाइ खालामनो हागोन बेनिफ्राय फारि फारियै इन्सट्राक्सन दङ नै बाहाय एप्लाइ खालामग्राफोरनि बेखौबो नोंथांमोननो डिसक्रिप्शनाव लिंक होनाय जागोन बेजों थांनानै आरामसे नायना लाबानो जाबाय बेनिफ्राय नेक्स्टआव दङ नुनो मोननाय जादों नोंथांमोनहा बाहाय नर्थ इस्ट सेन्टार फर एग्रिकालचार बाय'टेक्न'लजिनिफ्राय दा बेयाव दङ जुनियर एडमिनिस्ट्रेटिभ एसिस्टेन्टनि बेवहाय कन्ट्राक्चुएल बेनिया क्वालिफाइडआ बाहाय बेचलर डिग्री जायखिजाया ग्रेजुवेटबानो जागोन एमाउन्टआ फिक्स्ड 15,000 ओमफ्राय बेनिफ्राय लास्ट डेट अफ साबमिटिंआ 19 सेप्टेम्बर बेनिया 19 सेप्टेम्बरावनो बियो जोबगोन आरो बेखौ कन्टेक्ट डिटेल्सआव नैबाय थुनानै नोंथांमोना गासैबो डिटेल्सखौ हरजोबनो नांगोन होनदों सावगारियाव नुनो मोननाय जादों नैबे कन्टेक्ट डिटेल्सआव इमेल दं इमेल आरो इमेलाव नोंथांमोनहा गासैबो डिटेल्सखौ साबमिट खालामहरनो नांगोन होनदों बेनिफ्राय गावसोर कल लेटार हरगोन बेनिफ्राय नोंथांमोना माला एग्जाम जायो बाहाय नोंथांमोना हैनो हानाय जानांगोन आरो दा बाहाय मा हरनो नांगोन नोंथांमोनहा बाहाय नायबानो लाबानो जाबाय स्क्रिनशट खालामनानै 1 2 3 4 मोनब्रै बाहाय बिनाय दङ बेखौ नोंथांमोनहा फारि फारिनि बिनिखौ नायना लानानै हरबानो जाबाय आरो बेनिफ्राय नेक्स्टआव दङ दानिया फैदों बाहाय डिपुटि कमिशनार लखिमपुर नर्थ लखिमपुरनि दा बेयाव मा दङ नायना लाबानो जाबाय जुनियर एसिस्टेन्ट ग्रेड 3 दङ बेयावहाय गासै एसटि प्लेननि थाखाय 7 दङ बाहाय नोंथांमोना नुगोन 7नि बेलायाव मा एलिजिबिलिटि क्राइटेरिया दङ 18 निफ्राय 45 इयार्स रिलेक्सेसन बैसोआ जायखिजाया ग्रेजुवेट कम्पिउटार 6 मान्थ डिप्ल'मा नांगोन अनलाइन एप्लाइ बाहाय अनलाइन एप्लाइआव नुनो मोनदों लिंकखौ होनाय जाखादों डिसक्रिप्शनाव अदेबानि नोंथांमोना बाहाय नुनो मोननाय जागोन http गावबागाव स्क्रिनशट खालामनानै लाबानो जाबाय बेनिफ्राय 30 सेप्टेम्बरसिम बेयो लास्ट डेट बेनाबो बेनिफ्राय नैबे सिलेबासफोरखौ नोंथांमोना स्क्रिनशट खालामनानै लाबानो जाबाय नेक्स्टआव आरोबाव दंबावो मोनसे दंबावो बे जाहैबाय नुनो मोनगोन कन्ट्राक्चुएल बेबो डिपुटि कमिशनारनि पन्चायत एन्ड रुरेल डेभेलपमेन्ट PNRDनिखौ बयबो मिथिखाबाय एप्लाइ खालामदोंबा खालामखांखाबायानो जानो हागौ बाहाय स्टेट प्रजेक्ट अफिसारानो मोननै बिथिङाव दङ बेनिफ्राय डिस्ट्रिक्ट कोअर्डिनेटर बेनिफ्राय डिस्ट्रिक्ट GIS एक्सपार्ट बिदि फारि फारि दंलांजोबो दा बे बेलायावबो गोबांथार नोंथांमोनहा नायै एप्लाइ खालामनो हानायनि सुबिदा दङ बाहाय फारि फारि दिन्थि बेनि एप्लाइआ 1 अक्ट'बरहालागै जाहैगोन 11 सेप्टेम्बरनिफ्रायनो सोलिगासिनो दंमोन बेनिफ्राय एलिजिबिलिटि क्राइटेरियाफोरखौ नोंथांमोना नैबाव नायनो हानाय जागोन 1 नाम्बार स्टेट प्रजेक्ट अफिसार बेनिफ्राय बाहाय दङ सासे नांगौ बेनिफ्राय सेलारि होनाय दङ एज दङ 30 to 45 इयार्स क्वालिफिकेसना नैबे दं एक्सपिरियेन्स होखानाय बेखौ नोंथांमोना गावबागाव नायना लाबानो जाबाय बेनिफ्राय मोनफा ओरै फारि दङ आं बेखौ एडभार्टाइजमेन्टखौ डिसक्रिप्शनाव लिंक होखादों बेजों थांनानैबो नोंथांमोना बिसोरखौ चेक खालामना नायनो हानाय जागोन दा बेखिनिमोन बेनिफ्राय आरो गैथ'लिया गोदान फैयोबा बेखौ उननि खौरांफोराव जथायनानै नोंथांमोननि सिगाङाव लाबोनानै फैनाय जागोन एसेनोसै गोजोन्थों।